नांगौ बायदि मावाखै बे सुबुंफोरखौ सोलायनानै जायफोर मानसिया समाजनि खामानि मावगोन बे मानसिफोरखौसो बै ओनसोलफ्राव बिजाथि महरै नोंथांमोना दैथायहरो आं बेखौनो खावलायो। आङो बे समाव नोंथांमोननि खाथियाव दुखु फोरमायो जे नैबे बिसायख'थियाव मोनफ्रोमबो गामियाव थांनो हानाय नङा। मानोना बिटिसि ओनसोलाव गासै 3082 गामि दङ आरो बे गामियाव बेरायजोबनांगौआ गुसुं समनि गेजेराव जानो हागौ आंनि थाखाय जाफुंसारनाय नङा। दा बेनिखायनो आङो नैबे बिसायख'थिनि उनाव UPPLनि सरकार दानायनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव बेरायगोन आरो गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे गामियाव मा खामानि मावनांगौ बेखौ नोंथांमोनजों सावरायनानैसो थांखि लागोन। दा बेनिखायनो आं निमाहा बियो नैबे बिसायख'थियाव बयनिबो गामियाव बयखौबो लोगो हमनो थांनो हायैनि थाखाय। नाथाय आं नोंथांमोनखौ खावलायो बिटिसि गोरोबथाखौ BTR गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौब्ला BTR गोरोबथायाव सागान होगिरिफोरनिनो सरकार फैनांगोन आरो आंबो सासे सागान होगिरि। दा बे हिसाबै आं नोंथांमोनखौ खावलायदों UPPLनि सरकारखौ लाबोयोब्ला BTR गोरोबथायाव जिखिना जोंहा इउनिभार्सिटि जानांगौ दङ, मेडिकेल कलेज जानांगौ दङ, NIT जानांगौ दङ, गोजौनिफ्राय थोंजोङै रां फैनांगौ दङ, केसफ्रा जोबनांगौ दङ, गुबुन गुबुन जिफोर खामानि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ दङ बे खामानिफोरखौ मावफुंजोबनोबा नांगौब्ला जेरैखि जाया UPPLनि सरकारा फैनांगोन, सागानगिरिफोर थानाय सरकारा फैनांगोन। दा बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो फैगौ 4 एप्रिलाव बयबो जाहाथे ओंखारनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो आरो नोंथांमोना बांसिननिफ्राय बांसिन भट होनानै UPPL दोलोनि बिजाथिफोरखौ मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय देरहाहोहरनानै मोजां मोनसे सरकार दानायाव नोंथांमोना मदद खालामगोन। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।